मोननानै आरनायजों नांगौ गुरि खालामनो थाबाय दा साराबो जोंनि थाखाय दिनै बे हाबाफारिखौ बाहागो लाफैनायाव जोबोद साबायखर थाबाय लोगोसे आं सिमलां जुबिका बसुमतारी सारखौ सिनायथि लाखिनो गुरै खालामनो थाबाय लोगोसे गांसे आरनायजों नांगौ थाखाय गुरै खालामनो थाबाय साबायखर थाबाय दा बे समाव आं सिनायथि दा बे समाव जोंनि लोगोसे दंबावो जोंनिनो सिनायथि लाखिनो गुरै खालामनो थाबाय सिनायथि लाखिनो गुरै खालामनो थाबाय लोगोसे दंबावो जोंहा मुस्लिम नाजा सारखौबो सिनायथि लाखिनो गुरै खालामनो थाबाय खारायबारिनि मुस्रि सोरां बसुमतारी सारखौबो बिथाङा इंलिसाव फोरोङो सारखौ सिनायथि लाखिनो गुरै खालामनो थाबाय साबायखर थाबाय लोगोसे सारखौ गांसे आरनायजों मान बावथाय गुरै खालामनो थाबाय बिथांखौबो सिनायथि गुरै खालामो साबायखर थाबाय आंनि नामा एसे राजुबदों ओंखायनो एसे सौफुदों आं सारखौ गांसे आरनायजों मान बावनांगौ साबायखर थाबाय सानैसिम बे समाव साबायखर थाबाय लाखिबाय गादांबाबो गुरै खालामनो थाबाय साबायखर थाबाय दा बे समाव आं सारखौ मिजिंसा बिमाद नार्जारिखौ सारखौ खुलुमनो थाखाय आं गुरै खावलायदों साबायखर थाबाय मान बिलाइखौ गथायनो हानाय गथायगिरि सानैबो सासे जोङो हांख्राय हरखादोंमोन दा बाहागो लाफैनो हायाखै बेनिखायनो आङो बे समाव बिथाङानो देग्लायनि बे जि थाखोखौ गासै 329 नाम्बार मोननानै उथ्रिसार जानो हादों पारसेन्टखौ बुंनो थाङोब्ला 54.33% मोननानै बिथाङा उथ्रिसार जानो हादों बिथांमोननि गामियाबो बरायदों जोङो फटकनि गेजेरजों वाट्सएपनि गेजेरजों नुदों खोब मोजां दा बिथाङा गासै नाम्बारखौ मोननो हादों 319 आरो पारसेन्टखौ बुंनो थाङोब्ला 53.16% मोननानै बिथाङा उथ्रिसार जानो हादों बिथांखौ जोंनिनो आलायबाथा सम फरायसालिनि बरायं मुस्लिमा नबस्रि मेदामखौ दिनै मान बिलाइखौ गथायनो थाखाय दा बिथाङानो निर्मला स्वर्गियारि दा बिथाङा देग्लायनि मेट्रिक आनजादखौ गासै 303 नाम्बार मोननानै उथ्रिसार जानो हादों पारसेन्टखौ बुंनो थाङोब्ला 50.5% मोननानै उथ्रिसार जानो हादों बिनानावनिसिम जोबोद साबायखर थाबाय लोगोसे जोनोमगिरि बिमा अनसुलि बिमा बाहागो लाफैनो हादों बिथांखौबो मादैखौबो गांसे आरनायजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय साबायखर थाबाय मादैनिसिमबो दिनैनि बे हाबाफारियाव गावनि